दिनै फिसाजोआ हस्टेलाव थांफिनसिगोन नालाय बेनि थाखायनो आं दिनै अमा आथिं लानानै फैबाय आरो बे अमा आथिंखौ बयल खालामनानै फिसाजोखौ जाहोहरनोसै आङो दा मोजाङै गेसाव सावनानै लाग्रोनोसै आरोना आङो लोगोफोर बेखौ मोजाङै सावनानै मोजां फुख'नानै सुनानै गोदानोसै आरो गोदानानै आङो बेखौ बयल खालामनानै फिसाजोखौ जाहोहरनोसै मानो होनब्ला बांद्राय थावनि बुस्थुफोरखौ बारा गथ'फोरनो जाहोनो नाङा गथ'फ्रा एसे दुरबल जालाङो गेस अभार जायोब्ला बिनि थाखायनो आङो बयलसो खालामनानै जाहोनोसै आरो बेखौ थाव होला थाव होआ मा होआनो डाइरेक्ट रुनानै संनानै होनोसै नै दा गोदानानै रेडि माबाबाय आरोना आङो गोदानायखौ आं होगुलायासै बेनिफ्राय सामब्राम बानलु ओरै जिरा आरि देनाय मस्ला देनाय सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय नै ओरैजाय टमेट' ओमफ्राय मुदुफुल एसे हानानै लाबाय बेखौ आङो रेडि ओरैजाय बेखौ सोनोसै बेदरखौ आङो कुकाराव सोबाय दा ओमफ्राय नै बिसोरखौबो आङो गासिबखौबो बाव सोजोबनोसै आरो बाहाय गासिबो जाखिनि नांगौ बेखौ हाना लाजोबखाबाय आं नै बेयावबो टमेट' एसे होबाय ओमफ्राय मुदुफुल एसे होबाय मानो होनबा मुदुफुल होयोबा एसे हाराया बिराद गुरै जायो उख्रुबजोबनो हायो आरोना बिनि थाखायनो मुदुफुलखौ होबाय बेवहाय ओमफ्राय जिरा मस्ला सामब्राम बायदि बायदि ओमफ्राय हाइजें देनाय ओमफ्राय संख्रि बानलु गासिबखौबो हानानै लाजोबखाबाय आङो बानलु गोरानबो देनानै होबाय ओमफ्राय बेखौ दा आराम खोस्लिजों गलायनोसै आरोना खोस्लिजों एकदम मिक्स खालामनोसै फुरा एरग्लिजोब्बाय फुरा मोजाङै गलायनानै लानोसै ओमफ्राय बिनिफ्राय दै होनांसिगोन आरोना एसे दै होनानै फुरा मोजां एरग्लिनानै होबाय आरोना मिक्स खालामबाय आङो ओमफ्राय नै दै होनोसै दा दैखौ एसे गावनि आन्था बुरजाखौनो होनांगौ बुरजा होबासो माने एसे गोबाव रुबासो एकदम गुरै जागोन नालाय बेनि थाखाय दैखौ एसे बुरजा होनानै लाखाबाय आङो एसे खम जाबावदोंसो दैया एसे होबावनांगोन र' ओमफ्राय नै दा खोबनानै आराम खोबनानै जानोसै आरोना गेसाव फुरा अरखौ फुल होनानै होनोसै मानो होनब्ला थाब गोदौनानै माबानायनि आरोना थाब मोननायनि नैबेजों 20 बार जाबाय आरोना दा गाबनाया 20 बार गाबहोबाय आङो मानो होनबा दैखौ बिराद बुरजा होदोंमोन नालाय आङो 20 बार गाबनानैसो आङो दा नैबेखौ नायसिगोन आरोना फुरा दैखौ बुरजा होखादों आङो मानो होनबा गुरै जाथारथों होननानै 20 बार गाबहोखाबाय वाव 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 बरिया मोदोमफ्रु लाखाबाय आरोना फुरा खुदै गगुलायनाय एकदम बिराद मोदोमफ्रुजोब्बाय सयथिबो बिराद गोथाव जाखासिगोन साइसआथ' एसे जबहोबावगोन आङो मानो होनब्ला आङो बाहाय दुन्दिया आरि माबा होबावगोन नालाय बेनि थाखाय आं एसे आरो बिदैखौ फोरानबावगोन आरोना बिदैखौ आं बारा नाङा एसेल' दोनगोन बिदैखौ जेब जेबनो नै दानिया दुन्दिया बै मोनसेया जाबाय दुन्दिया ओमफ्राय नैबेबो दुन्दियानो होनजायो दुन्दियानो होनो आरो बेखौ गंगार दुन्दिया होनो बेहा मोननैखौबो होबाय आङो दुन्दियाजों गंगार दुन्दियाजों फुरा गोथाव जानायनि मानो होनोब्ला बियो एकदम बिराद गोथाव जायो बे बुस्थुखौ होनो हायोबा गंगार दुन्दिया ओमफ्राय दुन्दिया मोननैखौबो होबाय आङो फुरा टेक्स जासिगोन आरोना टेक्सआ साबसिन जानायनि मोननैखौबो होना होबाय आङो ओमफ्राय फुरा नै मोदोमफ्रुजोब्बाय आरो बिराद गोथाव फुरा खुदै गगुलायगौ नोंथांमोनहाबो एकदम जानायनाय बेबायदिनो खालामनानै बयल खालामनानै बिराद गोथाव जायो नांगौखिनि मस्ला मस्लिफोरखौ होखाजोबनांगौ आरोना लोगोफोर नङाब्ला खारगोन आं जेखिनि बायदि मस्ला होदों बेबायदि होनांगोन आरोना इलाइसि थिलाइसि गासैखौबो होखाजोबनांगोन दा जानो थाखाय फिसाजोआ रेडि जिरायनानै दंखासै आरोना आङो फिसाजोनो हैग्रोनोसै फुरा जानो लुबैनाया हामथारला जाहैदों फिसाजोआ बिराद गोथाव जासिगोन होनना बुंगासिनो मोदोमफ्रुजोब्बाय बाबा होनना बुंगासिनो ओमफ्राय दा रेडि जिरायनानै दंखायो आरोना फिसाजोआ नै नुवाखै गोथाव मोनथारदों जाहैदों ओमफ्राय गुदुंना दाबो दांथ'नो हायाखै आरो फुरा गुदुं फिसाजोआ एकदम इन्ट्रेस्टेडल' मोनखायो बेबायदि बेदरफोरखौ गिदिर गिदिर बिदि संनानै होयोबा बिराद गोथाव मोनखायो आरोना फिसाजोआ बिराद जायो बेफोरबायदि संनानै होयोब्ला बिराद गोथाव मोनो आरो बियो ओमफ्राय अमा एक्सेल आरि बेफोरबायदिखौबो जायो मालाबा बन्द'नि समाव जुदि माब्लाबाफोर टाइम मोनबाय बायोब्ला बन्द' मोनबाय बायबावोब्ला फिसाजोना आरो संनानै अमा एक्सेल जानाय नोंसोरनो भिडिअ लानानै फैगोन आङो दा फुरा
जाबाय आरोना फिसाजोआ नै आंहाबो रेडि दा बरिया नुवाखै होबाय नै लागावबाय अरनांगौल' मथा मथि सालायाव नांनाय लोगो लोगो गुब्रुजोबखासै आरोना ओरैबायदि गुरै जाबाय ओरैबायदि गोथाव जाबाय बरियानो नोंथांमोनहाबो बिदि बानायनानै जा बिराद गोथाव जाखायो फुरानि हारा हुरा सबबा उरख्रुजोबजाजोब्बाय आरो फुरा गुरै गोथाव बिराद बरिया जाखाबाय नोंथांमोनहाबो जाबानो जाबाय आरोना नै फिसाजोआ फुरा जाबाय आरो फुरा जाजोबगोन बियो आरो बिबावगोनसो बे आरो दा नोगोद जासुलिखा बेबायदि बेदर गिदिर गिदिर संनानै होयोबा बिराद इन्टारेस्टेड मोनलायो ओरैबायदि माबा आरोना लबथारखा बे अमा बेदर होनबाथाय अमा बेदर बेबायदि गिदिर गिदिर